खुलुमबाय। दिनै रबिबार बाराय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो गाहाय रादाबाव। गाहाय रादाबाव दङ मोनसे मुगैथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि श्रीरामपुरावहाय सासे 9 थाखोआव फरायनाय फरायसा गथ'खौहाय सासे रेल डिपार्टमेन्टआव मावग्रा सिरु खान सुबुङा बुरखाय आजाय रेप खालामदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। दा बेखौनो लानानै अल सावथाल स्टुडेन्ट इउनियनफ्रा गोख्रों दाबि दैखांदों। बेनो अनसुंथाइ होनांगौ आरो जे जिनाहारि खालामग्रा सुबुंखौहाय आयेननि राहा लानानै गोख्रों साजा होनांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांदों। मोनसे दुखुनि बाथ्रा, 30,000निबो बारा टेट पास जानाय सुबुंफोरा मैया थांनाय दिनावहाय सोमावसारदों। बिथांमोनहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरदों। बिथाङा 2011 मायथाइनिफ्रायनो इडुकेसन मिनिस्टार जाबोदों आरो दा चिफ मिनिस्टार जादों। बिथाङा बेफोर गासै उसुबिदाखौ मिथिगौ। बिनिखायनो जिखुनु मोनसे नङा मोनसे साखरियाव एंगेज खालामनानै बिथांमोनखौ साखरियाव थिसननानै होनांगौ होननानै बिथांमोनहा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरदों। 12 नं कख्लाबारि बियाबनि इलेक्सन फोसावदिंनाय मेल खुंदों रुपहि माइनाव बाजार बरमाजरा गेलेग्रा फोथारावहाय। बेयावहाय गाहाय आलासि महरै चन्द्रमहन पाटवारी मन्त्रि बिथाङा लोगो लाफैदों। बेजों लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां, एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहा बेवहाय लैहोर लैहोर लोगो लानायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बेयावहाय जोंनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा बिथाङाबो लोगो लादों। गाहाय मन्त्रि चन्द्रमहन पाटवारी बुंदों दि तामुलपुर ओनसोलावहाय तामुलपुर जिल्लायावहाय मेडिकेल कलेज गायसननाय जागोन आरो खम समनि गेजेरावनो आसाम सरकारजों सावरायनायजों लोगोसे बिथांमोनहा साइन्स कलेजबो खम समनि गेजेरावनो हरनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। रुनिकाटा ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 32 बोसोर सिगां बेंक दङमोन। 32 बोसोरनि उनावसो बिथांमोनहा गोबां दैदेनगिरिफोरनि नाजानायावहाय रुनिकाटा ओनसोलाव गंसे स्टेट बेंक अफ इन्डिया मैया खुलिनानै लानो हाबाय। बेयावनो ओनसोलनि सुबुंफोरा लैहोर लैहोर लोगो लानायखौ जोङो मिथिनो मोनो। बेयावहाय गाहाय आलासि महरै एसबिआइनि चिफ रमेश आरएस बिथाङा लोगो लानानै बेबायदि बुंदों। रुनिकाटा ओनसोलनि सुबुंफोरा बेयावहाय गोबांथार लन मोननो हागोन। जौगानायनि मुङावहाय एडुकेसन लन, किसान लन, बिजनेस लन बायदि बायदि जौगानायनि मुङावहाय बे ओनसोलनि सुबुंफोरा सुबिदा मोनसिगोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो रोनगोरा एमपि बिथांनि बुंनाय बायदिब्ला खम समनि गेजेरावनो नेशनेल हाइवे खालामनाय जासिगोन सामथाइबारिनिफ्राय लानानै दादगारिसिम होननानै गेलेंफुंसिम होननानै बिथाङा फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।